बाक्सा जिल्लानि सुबानखाथायाव खुंनो लाहार फाहार जादों बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि 3थि बोसोरसालिया जथुम्मा। फैगौ मार्च दाननि 3 खालाराव बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा 3थि बोसोरसालिया जथुम्माखौ सुबानखाथायाव खुंनो थाखाय बे समनिफ्रायनो लाहार फाहार जानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय सुबुंफोरखौ गोसोखांनानै आरो मुंख्लं नखरफोरखौ गायसनफिननो थांखिजों सरकारनिफ्राय मोननो गोनां राङारि अनसुंथाइ दाबिफोरखौ लानानै बे जथुम्मायाव सावरायनाय जागोन। बानजाय आफादा बे जथुम्मानि गेवलां मेलाव बाक्सा जिल्ला आरो तामुलपुरनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो मुंख्लं नखरफोरनि सोद्रोमा आरो हालामनि रायजो राजाफोरखौ बाहागो लानो खावलायहरदों। बे समाव तामुलपुर आन्चलिक मुंख्लं नखरारि आफादनि आफादगिरि महेश नार्जारिया मा बुंदों, फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। बाक्सा जिल्ला मुंख्लंआरि नखर आफादनि मोनसे 3 बोसोरसालिया मोनसे गेवलां मेल खुंफुंनो लानाय जादों। दा बेहाय जोङो हरखाब समनि गेजेराव खालारखौ थि खालामनाय जादों। दा बेवहाय जोङो प्रग्राम आरो पस्टारफोरखौ जोङो साफायस्लाबनो हायाखै आरो फारसेथिंजाय जोंहा रांखान्थिनि आंखाल। बेखायनो जोङो दा हरखाब समाव जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो फोरमायबाय, फैगौ मार्च दाननि 3 खालार खालि जोङो मोनसे बाक्सा जिल्ला मुंख्लंआरि नखर आफादनि गेवलां मेल खुंनो लानाय जादों। दा बेवहाय जोङो आलासिबो हांख्रायनाय जादों, एमएलए आरो इएम जोङो हांख्रायनाय जादों। दा बेवहाय माखासे आरो बिटिआरनि माखासे सोमोन्दो गोनां इन्टेलेक्सुवेल बिथांमोनखौ जों सानैसो हांख्रायनाय जादों। दा बेखायनो जोङो हरखाब समनि गेजेरजों खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनाय जाहैबाय दि जाहाथे बे मेलाव गासैबो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुंख्लंआरि नखरनि गासैबो मुंख्लंआरि नखरनि बिगोमाफ्रा बेवहाय लैहोर लैहोर थांनानै बाहागो लाहैनांगौ। अब्लासो जोंनि जि थांखि बे थांखिखौ जोङो जाफुंहोनो हागोन। जोङो खावलायबावनाय जादों, बाक्सा जिल्ला आफाद जानानै बे सुबुनखाथायाव जोङो खुंनो लानाय जादों। गासैबो सुबुनखाथानि ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफोरखौ जोङो बेवहाय लैहोर लैहोर थांनानै बाहागो लाहैनोबो जों खावलायनाय जादों। गासैबो तामुलपुरनि मुंख्लंआरि नखरनि बिगोमाफोरखौबो जोङो हांख्रायदों, बेवहाय लैहोर लैहोर थांनानै बाहागो लाहैनांगौ। बेवहाय जोङो माखासे गोजाननिफ्राय थांनानै जिहेथु बे मेलाव बाहागो लागोन, जेब्ला जों बेहाय जानाय लोंनायनिबो जोङो जगार खालामनाय जादों। मुंख्लंआरि नखरफोरनि थासारि होननानै बुङोबा जों बेखौनो बुंनांगोन, जोङो सरकारा बुंखानाय बाथ्रा होखानाय बादियै जिहेथु माने मुंख्लंआरि नखरनि नखरफायाव 5 लाख राङै जोंनो अनसुंथाइ होनो होननानै बुंदोंमोन। नाथाय गोबाव बोसोर जालांबाय, दिनैसिमबो जोङो मोननो हायाखै। आरो बे मुंख्लंआरि नखरनि जायफोर गारजेन, सोरबाबा थैलांबाय, सोरबाबा बोरायलांबाय, सोरबाबा सोलिनो हायै अबस्थायाव दासिमबो दङ। दा बेखौनो आसा खालामनानै बयबो दङ, नाथाय दिनैसिमबो मोननो हायाखै। सरकारा मा उसुबिदा जादों जों बेखौ बुंस'नो हाला। नाथाय जोङो बे आफादनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायगोन जे जोङो साफ्रोम मुंख्लंआरि नखरनि बिगोमाफ्रा बे अनसुंथाइखौ जोङो थाबैनो मोनो। दिनैसिमबो जोङो मोननो हायैनि थाखाय बयहाबो आसा आरो मिजिं थिनानै दं आरोखि। दा बेखौ जोङो आसा खालामनाय जादों आरो जोंनि गासिबो दुखु सुखुनि जोंनि थासारिखौ जोङो हैदिननि मिथिङाव बा मेलाव जोङो गासिबो खोथाफोरखौ जोङो फोरमायगोन होननानै जोङो सानदों। हाबाफारि बादियै जों बेखौनो लानाय जादों, 3 खालार खालि 3 मार्च खालि जोङो फुंनि 8 बाजियाव मुंख्लंफोरनि मुङाव जोङो फिरफिला दैखांनाय जागोन, लोगोसे बिबार बावनाय जागोन मुंख्लंफोरनि मुङाव। आरो बेबायदिनो 10 बाजिनिफ्राय जोङो मेलखौ जागायजेनगोन। बे मेलाव आलासिफोरा बाहागो लानायाव जोङो गासिबो आलासिफोरखौ बरायनो सानदों। आरो लोगोसे जोंनि गासैबो थांखि बेखेवनाय हिसाबै जोंनि मुंख्लंआरि नखरफोरनि गासिबो सुखु दुखुनि बाथ्राफोरखौ जोङो फोरमायगोन। आरो जोङो दिनैसिम मुंख्लंआरि नखरफ्रा बे 5 लाख रांखौ मानो मोनाखै, बिनि बागैबो जोङो माखासे आलासिफोरनाव सोंनाय जाहैगोन आरो जोंनि गासिबो खोथाफोरखौ जों फोरमायनाय जागोन आरोखि। एमएलए हिसाबै जोङो हांख्रायनाय जादों आरो इएमखौबो जोङो खबर होनानै दोननाय जादों। दा बिथाङा फैगोन बायदि आसा होनानै दोनदों, बुंदों जोंनि सिगाङाव। नाथाय सफैनो हाया बिथांमोननि बाथ्रा जाहैबाय। आरो लोगोसे जोङो सरकारजों सोमोन्दो थानाय जाय इन्टेलेक्सुवेल बिथांमोन, जों बिसोरखौबो हांख्रायनाय जादों जाहाथे बिसोरनि गेजेराव जोंनि गासैबो समस्याफोरखौ जोङो फोरमायनो हागोन।